बिहामजो नोंस्रा बे हौवानि बे माबा फाइल जानाया हामखोना हामदिया? आफा फाइल्स जानाया हामबाय। ओरैनो माबायदि जादोंमोन फाइल्स माबाया? फाइल्स माबाया माबा बिदिनो खिबुजों थै गयोमोन आरो। बेनिफ्राय? जेराव माबायो जिरायो बेहायनो थैया बे माहिसा जानाय बायदि गयोमोन। ओमफ्राय दा बिदिया गैथ'ला आरो हामबाय। ओरैनो बेसेबां गोबाव जाखो दा हामनाया? हामनाया माबा मास मोनब्रै मोनबासोआनो जाबाय खोमा। दा जेबो गैथ'ला आरो ना? जेबो गैथ'ला दा। दे। बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे आलदा भिडिअ लाना फैदों। दिनैनि भिडिअआ जाहैबाय पलिटिकेलि बाथ्रा नङा। दिनैनि भिडिअआ जाहैबाय मा बेराम फाहामनायनि भिडिअ। माने जायफ्रा माने गोबां रोखोमनि बेमारजों भुगिनानै दङ। खारन ओरैबायदि जायो बेरामा सोरनिबा बेरामा सोरजोंबा हामो आरो सोरनिबा बेरामा सोरजोंबा हामो। आरो सोरजोंबा नों बिराद थाखा फैसा गारबाबो हामा, नाथाय सोरजोंबा नों थाइसे फैसा गारनानैनो बेरामा हामो, बा सोरनिबा एसे मुलि जानानैनो बेरामा हामो आरोखि। दा दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय बाक्सानि दुमनिनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दुमनि बे गामिनिफ्राय आं सिगाङावबो होदोंमोन भिडिअखौहाय। दा बेनिफ्राय गोबां माखासे हामनायनि कल रेकर्डिं फैबाय। दा नोंथांमोननि गेजेरावहाय आङो फुलि डिसकासन खालामगोन। दा नोंथांमोनहा आङो कल रेकर्डिंखौ होग्रोनोसै। नोंथांमोनहा कल रेकर्डिंखौ खोनासंना लाग्रोदो। जायफोरना बेरामा हामदों बिथांमोनजों कल माने रायलायहरनानै सोंहरदों आरो बिथाङा दिनै प्रुफखौ हरबाय। दा खोनासंना लाग्रोदो, बिनि उनाव डिसकासन खालामगोन। नायदो। मा गामि? लाव दङ। खनसे माबा आथिं बुनायनि माबा लांदोंमोन दा ना नोंथाङा? माबायदि जाखो ओरैनो? हामबाय जायखिया। हामबायना? दुब्रियाव। आंनिफ्राय खनसे बाक्सानिफ्राय मुलि लांदोंमोन दा नों ना? माला? बे बाक्सानिफ्राय। लाबोदोंमोनथ' आगोलावसो। मामोन थातु दुरबल ना मानिमोन? ओमफ्राय दा माबायदि जाना दं ओरैनो? थिगैनो दङ। हामदों आरो ना? खबर लादों दाख्लैबो रायज्लायनो मोजां खोनायाखै नालाय। दे नोंना सुगार जादोंमोन ना? आंना सुगार जादोंमोन। दा आंनि मुलि जानानै माबायदि मोनखो नोंलाय? नोंनि मुलि जानानै नर्मेलाव फैदो। आंनिया बहुद नर्मेल दा। सानबैसे आराम मोननाय? मथा मथि आङो सप्तासेयावनो प्रमान मोनदो। अपना लोग जो मोटा प्रेशर ऊपर नीचे केरे को लाखिनो? প্ৰেছাৰৰ ঔষধটো ঠিকে আছে, কণ্ট্ৰলতে আছে। খাই আছে না? খাই আছে। माबा नोंसा फेमिलिना माबायदि खमायदो सुगारा? चेक खालामबायथ'। ओमफ्राय बेसेबां खमायदों? खम जाबाय। बेसेबांसो नर्मेलाव फैदों? बेसेबां पार्सेन्ट? 110 दङ। 500 300 दङ, दा 110 दङ। 110 ना? आरो माबायदि टिकाजुलिनिया? टिकाजुलिना ना? दाख्लै आं फनखौ खालामनायाखै माबा खामानि। बेनिफ्राय नोंसोर मुलि मोनथाम लांदोंमोन ना? मुलिया साथामनि लांदोंमोन दाना मुलिखौ? मानि लाबोदोंमोन ना? मा होनो टाइल्सनि मोनसे, ओमफ्राय माबानि मोदोम बुनायनि मोननै। मोदोम बुनाय माने बै माबाया माबानि सिरा बारायनाय आरो ना? ओमफ्राय माबायदि जाखो इसिनि माबाना? दा मोजाङाव फैदों आरो। मोजाङाव फैदों ना? जेबो डिस्टार्ब गैथ'वा। सारैनाबो? ओमफ्राय नोंनियाव हेल'। न'आव दं अबेयाव दं? न'आवनो दं। फैबाय आं मैया फैदों। ओमफ्राय नोंना र' माबाया बे मा होनो थाइ जानाया बेसेबां बोसोर जाखोमोन ओरैनो? गोबाव जाबायलै, बोसोरनै बोसोरथामसो जाबाय। ओमफ्राय ओरैनो बबेयाव नायजादोंमोन ओरैनो नोङो? थाइनि नायाखैलै, ओरैनो डाक्टरनिसो मुलि बायदिसिना जादोंमोन। ओमफ्राय खामानि जायाखैमोन आरो ना नायनानैबो? खामानि जायाखै। ओमफ्राय दा आंनि मुलि जानानै माबायदि मोनखो दा नोङो? दा नोंथांनि मुलि जानानै दा मोजाङावनो फैदों। ओमफ्राय थाबायनोबो बारा हायामोन ना? हायामोन। ओमफ्राय दा माबायदि खामानि मावनो हाखो दा बेखौ जानानै? खामानिफोरालाय फिसा बिलाखौ मावनो हानाय जाबाय, एसे थाबायनोबो हानाय जाबाय। हेलौ। नोंना आंनि एलार्जि लांदोंमोन, बे सानबेसेजों हामनाय?
हामदो। बे सानबेसेजों हामनाय नोंना? दा एसे खाजा बासिनांगौलै आरो बे सिंनिफ्राय हामबोनाय ना। बिदि आरो बे माननायफोरनि बुस्थु जोगोनार बायदिसिना खुमब्राफोरखौ मोनजाया नालाय थास' थुस'खौ मोनजाया नालाय। दालाय हामजोब्बाय आरो ना? हा? हामजोबथारबाय दा? हामदो गैया दा बर्थमान गैया दे। माबा जोगोनार माबा माबि दालि दुला जाबाबोथ'। स' नोंथांमोना खोनाखाबाय आङो कल रेकर्डिंखौ नोंथांमोननि गेजेराव होनानै होबाय। बाहाय गोबांथार कल रेकर्डिं दंमोन आं गासिखौबो होजोबाखिसै। बाथ्राया जाहैबाय मा भिडिअआ एसे गोलाव जागोन। आं नोंथांमोननो एसे डिटेल भाबै माने खोनासंसै। बावहाय जाहैबाय मा नोंथांमोना कल रेकर्डिंआ गोबां कल रेकर्डिं फैदों। मेनलि बांसिन कल रेकर्डिंआ जाहैबाय मा फाइल्स बेराम जानानै मानसिफ्रा माने थाबायनो हायै, गिलिर बुस्थु दिखोनो हायै, माने थिखोबानो सायो, माने दिखोनो हाया, थाबायनो हायै बेबायदि गोबां प्रब्लेम जादोंमोन जाहैबाय। दा बैफोर फाइल्स बेराम जाजाग्राफ्रा दिनै माने गाबाय आरोखि। सोरबायाथ' नोङो डाक्टारनाव थाङो अपारेसन खालामहैयो। नाथाय अपारेसन खालामनाय लोगो लोगो बेखौ माने हास'नासो हरो नालाय बे आरो फिन जाफिनो आरोखि। खारन नोङो बै मुलिफोर जायोब्ला बियो सिंनिफ्राय बियो साफा खालामनानै फैयो आरोखि। ओंखायनो बियो पारमानेन्टलि बियो सलुसन जायो। खिन्थु नोंसोरो मा जाहैबाय मा बै मुलिफोर जानाय समाव जेब्लानाखि नोङो हमना लादो बेदर मोनजाया, दाउ बेदर मोनजायानो, गोरा बेदर दाजा बेफोरबायदि बुंबाय, मानलु मानला बुस्थु दाजा बेफोरबायदिखौ बुंनायखौ नोंथांमोना बाद थाथारनांगोन आरोखि। जुदि नोंथाङा नोंथांनि बेरामखौ हामजानो लुबैयोब्ला। दा बेनिखाय बेवहाय गोबां रोखोमनि बेरामखौ फाहामनाय जायो हो, बुहुद बेराम दं बाहाय। जेनेबा साफा हमना लादो आङो सिगाङावनो होनखाबाय बे फाइल्स बेराम जायखौ जों बर'आव माने खिलामा लावनाय होनना बुङो। खिनो ओंखारोबा खिनो थाङो नाथाय खिया गवा, गोबाव जिरायनांगौ जाना फैयो 1 घन्टा गाहाम होमबाबो गवा आरो खिनायाव थै फैयो। दा बेनि माने फोरमाना प्रुफा मोनबाय आरोखि। आरो लोगोसे आथिं आखाइ बुनाय, आथिं आखाइ आजिखालि बिराद बुयो, माने बैसो जानाय मानसिफ्रा बांसिन जायो बिदिया। आथिं आखाइया बुनानै माने सायो, थाबायनो हाया, आथिं सिं सिं सायो, बे रोखोमनि बेरामफोर जादोंबाबो नोंथांमोना थांनो हागोन, कन्टेक्ट खालामनो हागोन बाक्सानि दुमनियावहाय। लोगोसे नोंहा हाथाइ एम्फौ जानाय, हाथाइ एम्फौ जानानै गोबां प्रब्लेम जाबायनो, आरो लोगोसे नोंहा मिरगि बेराम जाबाय, मिरगि बेराम जानानै सोखानो हायाखिसै, हाग्रा बंग्रा थांनानै ना गुरहैनाय माबा थांनायावहाय नोङो मोदाय अरजाबोबाय, मोदाय लोगो मोननानै रोनावलाबायग्रा जाबाय, खारलाबायग्रा जाबाय, बक्सिलाबायग्रा जाबाय। दा बेफोरबायदि बेराम जादोंब्लाबो नोङो कल खालामनो हागोन। आरो लोगोसे नोंहा आथिं आखाइ मिजौनाय, सानाय बेफोरबायदि, आरो हिन्जावफोरनि माने केन्सार बेराम जायो नङा होमबा, आहाराव केन्सार जायो। दा बेफोरखौबो जुदि नोंथांमोना जाजादोंब्ला थाबैनो सिकित्सा खालामनानै ला। लोगोसे नोंनि गुग्रा बेराम, जायखौ होनना बुङो जों गुग्रा बेराम, माने गुरगुर गारगार गाबोना, ओमफ्राय हापानि बेमार, गन्थंआव चाइनिस बेमार जानाय, चाइनिस, आरो लोगोसे टनसिल बेमार जानाय, बेफोरखौबो बिथाङा फाहामनो हाजोबो आरोखि। दा बिथांनि गासिबो बिथांनाव प्रुफ फैबाय। आरो जाहैबाय प्रेसार स्ट्रक, माने हाइ प्रेसार, हाइ ब्लाड प्रेसारखौबो बिथाङा कन्ट्रलाव खालामदों। हाइ जायना माने थै नारथाया बारा, गोजौ थै नारथाय, बेखौ बिथाङा मिडियामाव दोनदों आरोखि, कन्ट्रलाव दोनदों मुलि जानायनि गेजेरजोंहाय। दा बेखौबो नोंथांमोना खालामनांगोन। दा ओंखायनो आरो प्रेसार स्ट्रक जाजाग्राफोर दङब्ला, हाइ प्रेसार दङब्ला नोंथांमोनाबो कन्टेक्ट खालामनानै मुलिखौ माने लाहरबानो जाबाय। आरो जेनेबा नों सोरबा ओरैबायदिबो जायो DFDफोरजों माने गोदोना लानानै खहे जानानै खालामना दोनजानाय, नानानथा रोखोमनि खालामना दोनजायो। दा बेफोरखौबो बेयो गावनाव थांनाङानो, गाव मोननैसो नियम खिन्थाहरगोन, नों बेखौ फालिबानो अट'मेटिकलि बे मोजां जागोन आरोखि। गोबां माखासे मुलिफोरखौ बियो फ्राय अनलाइनजोंबो हरो। आरो जायफोर बिनिफ्राय लायनानै माने मुलिफोर फाननो गोसो, बिथांमोनहाबो दा बे माखासे ससियेल इनफ्लुयेन्सारफ्रा गोबां मुलि फानदों। नोंथांमोना जुदि मुलि फाननो गोसोबा बिनाव कल खालामनानै नोंथाङाबो लायनो हागोन आरोखि। जेरै नोङो गोबां बेराम, जेरै उन्दैफोरनिबो दं, उन्दैनिफ्राय बिराद गाबो, नोगोर गाबो सिरि थानो रोङा। दा बेफोरनि काहानि, ओमफ्राय उन्दैफोरनि बे खर' माबायोना, मा होनना बुङो, खर'आ एसे गावनाय बायदि जायो बे, ओमफ्राय उन्दैफोरनि माने आथोन बुनाय, माने बे आथोन बुनायनि समस्याखौबो बिथाङा गोरलैयैनो फाहामनो हायो आरोखि। दा गतिके नोंथांमोना गोबाव खालामाबालानो जुदि नोंथाङा बेराम जादोंब्ला, आरो नोंथांनि बेरामखौ नों डाक्टार अजाजों नायनानै जुदि फाहामनो हायाखैब्ला, बा गोबांथार रां रुफा गारनानैबो नोङो जुदि फाहामनो हायाखैब्ला, बे बाक्सा जिल्लानि दुमनियाव नोंथाङा कल खालामनानै नाम्बार होनायाव कल खालामनानै माने सोंहरदो, डिटेलबाबो सों सिकित्सा खालामनो। आरो बिथाङा बिजिआव थायो, नोंथाङा जुदि कन्टेक्ट खालामोबा खेबसेजों मोनाबा खेबनैजों मोनाबा खेबथाम बिदि खालामो आरो थारमाने। माने बिथाङा हारसिङै मानसि रावबो गैया, गावनो मावजोबो नालाय, गावनो बेफोरबायदिनो माने मुलि देनाय माबा मोनसे खालामनाय गासिबो गावनो खालामजोबो, आरो गावनो मन्दिरावबो हाबो बे आरो। दा बे हिसाबै बेयाव मालाबा फना रिसिभ खालामाबा गाज्रि मोननो नाङा, नोंथाङा आरो फिन हरबाव, बेबायदि हरनानै नोंथांमोनहा माबा खालामबानो जाबाय आरोखि। नोंथांनि समस्याफोरखौ माने सुस्रांनानै लाबानो जाबाय आरोखि। गोबां रोखोमनि बेमार ओंखारदों बुहुद,
नोंथांमोना बेनाव कल खालामनानै सोङोबासो मिथिगोन जे बियो मा रोखोमनि बेरामखौ फाहामनो हाबो आरो हायो जे नोंहा मा बेराम जादों स' बे बेरामखौ नोङो खिथाहरबानो जाबाय आरो खिथाहरनानै बिथाङा बुंहरगोन जे बे बेरामखौ बोरै फाहामनांगौ आरो बेसेबां रां थाङो बेखौ खिथागोन आरोखि दा बेनावबो फ्राय बांद्राय रां लाया होन्दों बिथाङा बांद्राय रां लाया सिगाङावबो जायफोरनाखि बेब'हार खालामबाय जायफोरनाखि मुलिफोर जाबाय बिथांमोना मिन्थिखासिगौ आरोखि स' आं बेखिनि आपडेटखौनो होदों जाय नोंथांमोना जादों नोंथांमोना इमिडियेट कल खालामनानै नोंनि बेरामखौ फाहामना लाबानो जाबाय बेनि थाखाय बे मा आं फिन बुंबावदों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दुमनि होननाय मोनसे गामियाव आरोखि दा नोंथांमोना बेखिनि आपडेटखौ आं दिनै होनाय जाबाय थेंक इउ